মোৰ নাম হৈছে এতিয়া দিব্য গগৈ এতিয়া আজি বহুত ভাল হৈছে আজি পথাৰখনত যে তোমালোকে আহি পিনি মোক যে অকণমান সুখী কৰি দিছা পথাৰত গোটেই ৰুবলৈ আহি পিনি ইয়াতে সেইকাৰণে বহুত ধন্যবাদ দিছোঁ আপোনালোকক আৰু গাঁওখনৰ নামটো কি আছিলে গাঁওখন বালিগাঁও আছিলে 1 কিলোমিটাৰমান দূৰ হয় ইয়াৰ পৰা ইয়াতে পাই পিনি বহুত সুখী হৈছোঁ দেই তোমালোককো বহুত ধন্যবাদ দিছোঁ হেৰিয়াত समाव नोंथांमोना बयबो नुनो मोनगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा थांनाय 19 जुलाइआव जानानै थांनाय जि शिबसागर जिल्लानि नैबे नेपालि खुथि ओनसोलाव जि दैबाना जानानै थांबाय आरो बे दैबानानि गेजेरावनो गोबां सुबुंफ्रा 100नि बारा सुबुंफ्रा जिउ खहा जानो गोनां जादोंमोन आरो बेजों लोगोसे गोबां नखरफ्रानो हाजार नखरफ्रानो दैबानाजों भुगिनानै दंमोन आरो बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावदोंमोन बेनो जाबाय मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टोर आरो बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत उदांस्रिनि 80थि उदांस्रि सानखौ बिथा खालामनानै जागायजेनदोंमोन आरो बियो फैयै फैयै दिनै 7थि सानाव आगान होबाय बे 7थि सानाव दिनै नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिनि मोनसे हानजाया 15 जननि मोनसे हानजाया बे समाव सनापुरनि बालिगाव गामिनि सनापुर नगराव मोनसे नखरनि जि माइ गायनो हायै थासारिखौ नुनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव फोथाराव ओंखारनानै माइ गायनाय जादों आरो बे माइ गायनायखौ नोंथांमोना बयबो नैबे मोनसे भिडिअनि भिजुअलनि गेजेरजों बयबो नुनो मोननाय जादों थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशनखौ लानानै खामानि मावदोंमोन थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय खामानिखौ बिथा खालामनानै मिशनखौ फोसावदोंमोन बे मिशन फोसावनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाफुंसार जानो हादों आरो दिनै बे नखरखौ माइ गायनो हायै नखरखौ माइ गायनानै जि मदद होनायनि दारै जि दिनै बे नखरखौ जि मोनसे गोदान मोनसे नखर दानायाव इयुनाव जाहाथे बिथांमोना जाहाथे थाखा फैसानि जि रांखान्थि जि क्राइसिसआव गोलैया बा रांखान्थिनि जि मोनसे थासारियाव बिथांमोना गोग्लैनानै गावनि जि मोनसे इयुन जिउनि जि लामा बेखौ दानायाव जिखिनि खैफोद फैनाङा बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे समाव माइ गायनानै होदों आरो बेखौ नोंथांमोना बयबो नुदों नैबे भिजुअलनि गेजेरजों बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गिदिर आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारिनि दैदेननायावनो दिनैनि नैबे माइ गायनाय हानजाया बे समाव माइ गायनायखौ मावफुंबाय थादों आरो माइ गायबाय थादों बेखौनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मिशनखौ लानानै आसामनि मोनफ्रोमबो खना खनलानिफ्राय जोबोद मोजां मेसेज फैदों आरो बिथांमोना बाख्नायदों आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि मिशन फोसावनानै खामानि मावनायनि फारसे जोबोद गनायदों आरो जोबोद गनायथावै बिथांमोना गोग्गानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावहरनाय जादों।